Welcome back to my channel Photoshop Production. नया दिल्ली 1 एप्रिल माने बेलासिनि खैथा बाजिखौ दा प्राय 3:53 माने 4:00 बाजिनिसो अखा हाबाय फुङाव न'टा दानिया लोगोनो हानायखाय माहाय बेकार नांनानै मा खालामना थानो होननानै माने माहाय दुब्लिथिं बेरायना फैनि आरो गिदिंना फैनि ओइ दुब्लि लोगो माबा पाइपलाइननि काप मावदो बेफोरखौ मा धरननि मावदो बेखौ आं माहाय नायहैनि बेनिफ्राय जाहैबाय आंनो थांगोन सामालाला आराम्भ खालामबाय बेलाय दा थांनि एकदम बेगा दलङालागि बेगा दलं खाथियाव काम मावदो बे माहाय नायहैनि रा सोमोरो माहाय नायना फैनि भिडिअ जागासिनो दङ सिन्था गैया दैया माहाय थारग'दो नै आइथिं नायहरनाय बै पाइप फैनै अखा हाखाय मादि लाखै गदो नुहरदों फकास खालामहरो इखो ओइनो एकदम लाखै गदो सान्दुं खमजि सिदा हम आरो एले सान्दुंथिं बाहाय गोजौ नाय ओइ नहा अखाया एले सान्दुंआ खोबथेलायबा पूरा हाब्रु जाना दं लामाया मादि जाना दं नायलायनि खोमसि अखा हानोसै बिदि नुदों जोंथ' साथाबो लाबाखै सिन्था गैया अखा हाया माहाय जिंथिंबो लाबा नोंनि मेगनजों नायनो नाङा नङा बेजोंसो नायनांगोन बिथिंबो लाहर माहाय बिफान सिङाव लामाया हाब्लुले गोलैबा खोथाया हामा जागोन लाखै थांनि बापले बाप ओइसोरो माने गारलिनिफ्राय अख्लायदो नुवाखै ओइ नखाय गारि खलायनो हायाखैदि ओइ दलथा आब' माय स्टिबाय थानो ना गोलैना सेस जागोन था जागोन खोथाया ओइ बायनै दाउब'आ नायनो माइनि गेजेराव नुहरदो केमेराजों नायनो दोनो केमेराजोंसो नाय थ' मोखांदि केमेराजों नाय मेगनजों नायनो नाङा केमेराजों बेथिं नायहर लामाया पुरा हाब्रु गोजा अखा हानानै हाब्रु जायाखै नायनाय होनबा दहाय बिदि नङामोन दा बाराद्राय डेन्जार जाबाय मानोना सलायग'नो हायाखैसो गोलैजानो गिदिर आस्ते मानोना लामाया हाब्रु गोजा अखा हाबा जोमोरैसो जागोन बिसोर मादि गोसा सलायना फैदो बिसोरो खैथा गायना मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै टेन्ट बुडन वासनो मोनगोन नामा ओइ बे टेन्ट बायदि गोसोम Siamo vedendo. Soalnya lah, angker ada naik. Itu enggak.
जानांगौ अखानि स्मेदो ya bro tadi sendal singa akun gena Hablo. Hombre, vamos, cuma. Langbai soalnya, kandung saja nang murah, tuh ni kamu kandung aja sini. Nih ya ibarat kasihnya orang mahai bedo longa lagi tang lain ni lama ya, dom tamam haburu, oka habai thada na oka anai jangan haburu saya ke be pakala masih, kintu busta masa deh, be pipe lah bunai gari pura dubli sede dubli ni pura tiang na busta ekke pura tayar dunia haburu makasih uci panane be busta jadran lama ni, semur kuno rokom balik be becing mana haburu gaya becing aku traga apa ya ke, becing bayi le gari pura ke biola kina anda bisa kamu kura pura, bini pura bele bisir mana kamu nak gari ni gari soalnya kira driver mama be bodoh bo, bini pura ada bele, bini rasa mana be pega tolong aku biola kina anda ni ya semur tolong lagi pai sama papa ang doar sama yang bisa do, bele bisir be pasau pai deh. Semur be tolong lagi pai nani main naik ni bar mandi nuye. Ada semur pai naik kaisnya kandung aku malah be mana oka re hademen. Be kamu mahal kandung dundum ran lone pera ongkar punai kamu lagi. Sosial pai nana kandung gila nuye ke melele zabai video. Dia otak be mana mahal kam sapna kiti be mana sarimin jana thaten na beteng. Neprai nuye sama yang bisa naik beta. Tolong pai lagi ni ya. Semur pai naik kaisnya ro kayak aku level le. Nawa kerang ba mahal macam nanggung video. Kita lepas itu le, sari kita lusuh baju be, sari kita baju kamu mana, oka baik, baik oka ya sih mungkin ada yang masih ada. Ini kini masih pura. Sebenarnya ini sih video kan cuma orang baik itu yang orang berbeda orang, beda ni tu Lahore ni macam ni. Nih ya, orang biji pai. Sebenarnya be kosari parani dublio, soli be thada kama, be jabe kosari parani dublio soli be thada ni kama. Ni bre, bro, be pipeline na ni tu na, be jabe pegazing kami le be pegazing kami ni, be ang ni kamera nune jabe pegazing kami ni pray, payai jeng ni. Kosari para kami menfasihkan orang ni ya, bela, ni ya, lebih kamu so lebih satu ni, bela jeng ni kosari para duk lebih, dekat zoom out kambang, naik, arah jabai, bega jeng ni, ni bega jeng korone pernah zoom kalau mana ini. Bele pai ba bele ni, naik ni ya. Beja bega jeng ni, bikin tang dar, ember ni ya. Ni, begini kau tham dah. Ember ni ya, oka kubai, oka apa semua kharlang dah. Ini bukan seliwer deh. Bel dong, mense, menai, mentam, menbray, menbal, generator. Ni ya. Pasta generator be mense, menai, mentam, menbray, are. Lagi be guria menbani pasta. Salai ke sini do pipeline singawa kalau gas line ni, gas pipeline ke salai be ada. Mawa ke kamu leder be, petrol lah matang kena aku ngake, mikir harus tu ke. Are semudan ni ya. Dolong ni saya ni ya, bega bedi. Bega dolong, kayak tulis tang lama ni ya bega dolong bela.
आरो आंजों दहायले आमार Hey, दै मानो मुजुदै गारदा हामानो मुगैनाय जायो मुजुदै गारनो मोना नै अरे मुर्तिनि माबानाय लेबा हाबे हासिना गारबाय सोर आरो दैलाङाव दै जालायबा आरो खारलायगोन ओइ नै गिदिंनो फैलायबाय ओइ बा बोना लांनानै मोनहैयाखै नैबे दाबो दानि थिखांनाय नुनाय आं जुम खालामना खिथिनो र' ओइ र' जुम खालामना खिथिनो गोलैया र' जुम खालामना खिथिनो दे आं नै माबालै ओइ मुजुदै गारनो मोना बेलाय नै नोखौ लांगासिनो दं बेसे जन जाबाय অসমীয়া কয় এইটো কি হ'ব পাইপলাইনটো এইটো আপোনাৰ হেৰি এটা গেছ পাইপলাইন আগত ফাৰ্ষ্টটো কি আছিল গেছ গেছ এতিয়াটো পেট্ৰল ডিজেল এনআৰএলৰ আৰু এইবাৰ আহিব পেট্ৰলৰ এইটো এনআৰএলৰ হ'ব পেট্ৰলটো এইটোতো গম পালো ডিজেলটো হ'ল এনআৰএলৰ আৰু পেট্ৰলটো অলপ দেৰিকে আহিব এইটো কাম শেষ হোৱাৰ পিছত আচ্ছা ইয়াতে তিনিটা লাইন হ'ব আৰু তিনিটা লাইন প্ৰথমটো এটা গেল এতিয়া তাৰ মুখৰ কেইটামান শুনক কওক আচ্ছা এইটো ক'ৰ পৰা আহিব মালটো এইটো নুমলীগড় নুমলীগড়ৰ পৰা যাব ক'ত এইটো নুমলীগড়ৰ পৰা আহিব এইফালৰ পৰা আহিব গুজৰাট মানে কি ইয়াৰ পৰা গুজৰাটলৈ লৈ যাব আচ্ছা তাতে লৈ যায় মানে পিউৰিফাই কৰিব নেকি আপোনাৰ হেৰি কন্ট্ৰল ৰুম বহিব আচ্ছা কন্ট্ৰল ৰুমৰ পৰা মালটো সাপ্লাই হ'ব সিস্টেম আছে আমালে নি সেইটো অলপ চাই কিনি ভিডিঅ' চিডিঅ' কৰিব লাগিছে তাতে বোকা যে বোকাৰ কাৰণে মই দূৰৰ পৰাই কৰি আছো যাবলটো লাগিছিলে ভাল লাগিছে এনেকুৱা কামটো আৰু বাৰে বাৰে দেখা নাপাম কাম যে কেনেকুৱা চলি আছে চব কি ধুনীয়া কিন্তু সূৰ্যটো নাই বৰ্তমান সূৰ্য নোহোৱাৰ কাৰণে ভাল লগা নাই এয়া চব মোৰ পিছফালে কাম চলি खाथियाव थांनांगौमोन खिन्थु दा हाब्रु नङाना आरो बेनो बे पाइप लाइना दानि दा दिनै मिथिबाय आरो मोनसे सिगांनिया जाबाय गेस पाइप लाइनमोन दा डिजेलनि एबार गासैना फैगोन पेट्रलनि दा बे पाइप लाइना मोनथाम जासिगोन आरो सिङाव आगोलाव मोनसे बेसेबां फबखांबाय दा मोनसे जाबाय थादो आरो मोनसे फैबावबाय दा बेनो बेबायदि कामखौथ' जों आरो बारे बार नुबाय थानाय बेयाव मा पाइप लाइन दोङो पाइप लाइनखौ इनो दा जोङो सोरबा नुनायाथ' नुबाय खिन्थु उनाव मादि खिथागोन दा बे सिङाव जे पाइप लाइन दङ होनना जावखांनाथ' रावबो नुनाय नङा दिनै आंनि भिडिअखौ नायोबा जेबो नुगोन बेयाव सोरबा बेलेगा भिडिअ खालामनानै हेगारदोंबा मिथिला खिन्थु आंनि भिडिअखौ बेखौनो मिथिगोन बे जोंनि कसारिपारायाव सोलिबाय थादों दा कसारिपारा जोंनि गामिनि भिडिअ सोलिबाय थादों आरो खोनाखाबायनो दानि फंबासिया नुमलीगड़निफ्राय गुजरातआव लाना थाङो बिदिबा बे हाजार किल'मिटार गोजान मतलब आसामनिफ्राय गुजरातआव फ्राय बे खेंख्रा खेंख्रि जानायजों 4000 किल'मिटारसो जागोन गोलावा 4000 किल'मिटार आंनि मथेब्ला 4000 जाथारगोन दा बेखायनो आं बुंदों 4000आव
दानो बे पाइपलाइननि भिडिअ खालामनो हेगारदों नामा मिथिया खमसे खम आंनि भिडिअआव देनां आंनि फिसालायाथ' नुखाबायानो निजानि मेगनजों बेबायदि आरो नुदों मानसिफोराबो सोरबा नुदों खिन्थु बे जितियानोखि 50 बोसोरनि उनाव नायगोन आंबो गैलिया रावबो गैला 50 बोसोर गैया थाखासिया निस्सय हिसाबै बे भिडिअखौ 50 बोसोरनि उनाव नायोबा सोरबा बेबायदि पाइपलाइन दंमोन मोनथाम पाइपलाइन बेसेबां गोदो गोदो दा सिगांनि जाथायफोरखौ जों नुवाखै दा भगतपाराव इन्दिरा गान्धी फैनायखौबो आं मिथिया आं गैयामोन सोरबा भिडिअ खालामनानै इउटिउबाव होनायबा बे समाव नुगौमोन दा गैया जिहेतु नुवाखै खोनायो आरो बिदि फैदोंमोन बेयाव एर'प्लेन बानाय बेयाव लामा बानायदोंमोन होननानै दा बेखायनो बे पाइपलाइनाबो बेनो काहानि हा सिङाव थागोन समान जेबो सिनसाब गैला मिथिला हा सिङाव मा पाइपलाइन खिन्थु दिनै बे आंनि भिडिअखौ सोरबा नायो पाइपलाइननि काम सोलिबाय दं 5टा जेनेरेटर आरो ट्राकफोराथ' पाइपलाइननि ट्राकफोरा दिनै दा मोनसेबो गैलानो दा सब थांजोब्बाय दोनैदों बेनिफ्राय जाहैबाय जेनेरेटर 5टा एक्सकेभेटरा मोनसे मोननै मोनथाम मोनसे लानानै दानि फार्स्टआव मोनो आरो बेनिफ्राय गावनि मा खालामदों खाथियाव लानानै खालामनांगौमोन भिडिअखौ आरो हामाबो मोननो हानाय माथि ओइ साबिनिफ्रायबा मा खालामना फैनानै भिडिअखौ फैदेरनाय जादों आं खोनादों आरो हाब्रु अखा हानायजों लामायाव सालायथ' गारि बेनिफ्राय जाहैबाय मा बुङो बेखौ माय हाब्रुनि कारनाव थारमाने आङो खाथियाव थांनानै भिडिअ खालामनो बादो थांगोन आरो खाथियाव थांनो हागौ मानसिया खाथियाव हाब्रु लानानै मा सालायनो पाइपखौ खोथाया बेनो थारमाने पाइपखौ सालायबाय थादों दा खोथाया बेनो आं खाथियाव थाङाखैबाबो आं खोथाखौ बुंनो हायो फार्स्टनि पाइपलाइना जाबाय गेसनिमोन आरो एबारनिया डिजेलनि एनआरएलनिफ्राय नुमलिगड़ रिफाइनारि लिमिटेडनिफ्राय गुजरातसिम थांगोन आरो बेखौ बेवहाय माने दानि बुंनाय बायदिनो बेवहाय लाखिनानै खामानिखौ मावगोन आरो बे पाइपलाइननि गेजेरजों थांगोन जोंनि गामिनि दुब्लिजों थांगोन आरो माने सोदाङै नङै जागोन खोमा बे थावा दा बेबायदि आरो बेनिफ्राय आरो थामथि खेब फैबावगोन आरो थामथियानो जोबथा आंनि साननायाव जानो हाया मायबाफोर आरो खालामबावनो हानाय नायबाय थाब्लानो जाबाय जों दा गिदिंफिनलायनोसै लाखै खाथियाव थांनानै खिथनाय सेस्था खालामनि र' दानिया बेलाय थांगासिनो दं नों ओइयावसो फकासखौ खालाम केमेराखौ नायबाय था बेलाय बिसोरनि मानसि लाबोग्रा बास बेनिफ्राय जाहैबाय इथिं काम सोलिदों दा बेखौ खिथिहरगोन जों माहाय नायलायनि आरो ओइले पाइपखौ लांना फैलायबाय पाइप लांना फैलायनायखौ एबार खालामलायनि आरो भिडिअ लाखै बेनिफ्राय बाइक खिथिहरनो एबार माने ओरै खालामबाय थायो ओरै खालामना लाखिनांगौ थांनो हागौमोननो बे हाब्रु दंलै बे मोनसे जेने डिजे बे मोननै बेनिफ्राय मोनथाम मोनब्रै ओइ बे लास्टनियादो मोनबा 5टा डिजे गाहाम खालामगासिनो दं सिन्था खालामनानै पुरा सालायदो माबादो आरो ओइ बे लांनो फैनायखौ नायहैनिथ' पाइप लांनो फैलायबाय बेखौ नायहैलायनो ओरै हमबाय थादै हम ओइले पाइप लांना फैलायबाय एबार मादि खायो नायलायनोथ' दोनना फैलायबाय आरो लांना फैलायदो ओइले बेखौ नाय बेयाव बेखौ फकास खालाम ओरै बेखौ फकास खालाम ओरै ओइखौसो बुंदों बेयाव नायनो थिननायखौ नों बुजि मोना ओइखौ फकास खालामबाय था ओइले लांनो फैलायबाय मोनसे खाथिनिफ्राय भिडिअ खालामना नायलायनो लांनो फैदों एबार मादि खालामो नायनो गोबोरखिलै मादि खागोन नायनो
खाना होगोन बा थिखांना लानांगोन थिंला Bro, oh, haitana lo bay. Ibaratnya formula belek, dahainya belekmon ibaratnya belek formula. Haitana bay, aru tikana lana sini. Acha. Oh, sakauno tibendu na. Tikambai ni. Ara lapogon. Ai, cingman. Mấy đồng gì ấy lấy lằng đó là nó làm cái siêu này cả bên phải lấy cái thì đi màu lia rồi đi bỏ ra là nó làm mấy nó nó làm bờ cái nó học được một cái gì ơi okay. Quay gương. Ê, chúng mà chế lý dân hả? Bro, rau dulu. Biar macam kes. Wah, pas kisau tiba ni. Ayah. Ini nak? Ayah, awak ni gud. Ayah pura. Bebe. Oh, keren dah ni. Keren dah apa ni? Pipeline ni. Oh, cahaya sikit dah ऊपर bele. Bele. Oh, ऊपर bele. Cahaya kan. Oh, bah. ऊपर bele. Cahaya keren dah. Kau pasti le. Biar habru mari tanggan naik, biar habru tang tahu na. Ini noh. Bele salai le history or ni roi le. Bele biar salai betar ni. Ini thunga full na ni. Oh, salai kesin do. Pray 150 meter ke jauh jauh ni kau. Ini salai betar tu bele no simoi le. Bele salai betar tu ni ya 150 meter ke jauh. Ang zoom outcome ni ni ya sang ke jauh. Nisan tu na ane. Ya sang ke jauh ni. Arbe pipe makasih bele join. Bele jauh ini apa jagan? Hey, habruli. Thana sih le, oka thar sih kan. Temu oka sih jagan. Hey, mana re habrul kan ada? Sendal gegelan nangap. Orang lah sui kan. Ekta habruan ke sah? Ay, lezuan, hey. Gele, jalia, to thang say to. Oka bo pai sih kan, thang ni say. Hey, noh. Aha. Hey. Ses. Jalia.